थाइगिर दन्दर गामिनि बाथौ सिबियारिफोर लोखि गार्जा फुजा होबाय। नायलांदो लोगोफोर भिडिअखौ। आं दा नांलालाय खानासंना साफाय जानायसो सोर सोर जानांगौ जानानै दंमोनसै नै मा खालामनो आइफोराबो दा बोसोर मा खालामनो दायनि दा बोसोर मा खालामनो दोनथ'नानै आइफोरा बिसोरो फोजोबस्रांनो फैनाय जादोंमोन आइ आफा दिनैसिम जोंनि लाखाय बुं लाखाय होननानै दायसिनखौ हमनो मोननाय नङा दे आइफा रेडि जाहांबाय ने प्रसाद प्रसाद लगायदों नों बिसोरो बांगाल ओंखामबो जायो गनाया जौ गहोनो नाङालै मोजाङै माबायो गलं थायो फुजानि रेडि जाहांबाय सिजौखौ जावखुबायनाया गोदान खालामसै दाना बोराय सेंग्रा जालाय नांलालै सिं सानाया थाब माव सोरां बारां जोबनांगौ नोंना दाबो सफैयाखै माथो दाउआ दाबो सफैयाखै नोंना दाउआ ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार बिस्कुट आसार नों दामनो रोङो जादों बिदिनो लांफैदा फाथै लानानै फैदो रेडि जाहांबाय नै आन्दायबाय ओरै फै संग्रा जाबाय गंबा खर'जों सुइसा जायो खर'जों सुइसा जाबाय नाथायसो होनो दा बेखौलाय थाखुर गय आरो खानजिबोथ' नांगौ बे बिशहरि बेहा गांबा गांथाम महादेव गांथाम फाथालि गांथाम नाथाय गांसे आकाशी नयथा फाथालि नाथाय गांसे बे माबा सिखोना नों बै नैबे फिसाद्राय बानायदों माबाखौनो बैखौ फिसा फिसा होदों नयथा सिखोना नैबे सेस्ता बुरै गांबा बे सेस्ता बोराय फैनो बिलाय गणेश बाबा नै बिनिया बानायाखै माथो बिना हाथाय गारजा फैनो बिलाय
जौमोन बोराय जौमोन बुरै बेयो सान नगराजा बागराजा मा होनदों चक्कर कबिर दलसुंग्रि बैयो नैबे सियाल बारा एकदम आन्टारा दा रेडि जाजोब्बाय खिलांग्रा मा खालामदों नोंलाय गुमैयालाय नै आङो मैदेरनि खोमा बानायदों मैदेरनि खोमा औ दे थाब बानाय औ आंबो दा मबाइल लायगोन माबानांगौ गय जरा फाथै जरा गाइखेरा दा प्रसाद होफैदो नै सासे थाब जानायनि रेडि जाजोब्बाय फिसाद्रायदों दाबानो जायगा थोआसै मैदेर हाथाया जाथ्रायासै ना खोमा हाथाया गोजौआव गणेश बाबा फैगासिनो जाब्रैबायसो थाबथानै खालायबाय ओइलाय सिन्दुर फुंग्रा दंखायो थाबथानै खालाय जाबाय बिनि लाइजौखौ सोलायदों नारासिङा फुजा होनो दा बेखौ गारजा फुजा लोखि गारजा मा भिडिअ खालामदों थिगैनो लोखि गारजा फुजा दिनै आघन मास 28 तारिख लोखि फुजा थाइगिर दन्दर गामिनि बिराद मोजां दौरि सानैया बे दौरिनि मुङानो जादों मोलाव बसुमतारी आरो बावखा बसुमतारी बिथांमोनहा गामिखौ जै जै लाखिगोन दिनै बावहांगासिनो दङ रेडि जाजोब्बाय रेडि जागासिनो दङ दा बावै आरो रायलायबावनाय जागोन नैबे गणेश बेयाव बावथ'वाखै गस्ला गोसोम जोमलायनांगौ गणेश हाथाय बानायबाय फोरोंनांगौ हाथायाव माथो फिसा बानायबाय लाबोखादो दे माबायाव खोमाखौनो गाहायावसो होदों उदैयाव फुननानै हो बेखौ मोननै
लुंहेनानै गोलैगोन लुंहेनानै गोलैगोन होनदां आफा गनेशलै सुचिबो जोंनि आबाद बायदिसिनाफोरखौ जोंनि आबादखौ दुब्लियाव फैनानै नस्थ' दाखालामथों आफा गनेशा जोंनि आबाद बायदिसिनाखौ गागुं गुबुं खालामनो फैदोंबाबो नों आफा गनेशनि मालिकआ लाखिन लाखिलांनांगौ होथिं होखांनो खाथियाव नोंसोरनि थाखाय जों माइ दै नारेंखल गोदै गोबाब होदों माइ दै होदों नारेंखल होदों खुसेर होदों थांखु बिरि होदों बेफोरखौ नुनो गोजोनला आफा गनेशा लाहार फाहारा ओरैसो गाबनो ओंखाराखै खेवनो हायाखै खेवद्राय जाद्रिंसो साफा सानिगिरि सानाजा बुंनिगिरि बुंना जाफा रैथ महाराजा मैदेर गाबो गदियाव मुदु स्नेहा गाबजों आफाखौ आगदा बे गोदायनिफ्राय मनो लैथिया गाबजों मोदै देग्लाय बोसोरावबो जानागुर अलमा गुसु लाना बोथोरनि थिखौ नायनानै आगन दाननि 28 तारिख गोथार बृहस्पतिबार बारायाव लोगो गाबजों खुंजारिनि थाखाय नों आफा बाथौ बाथौ बोराया एनि मुङैबो रां रासि हाजो बारि गंथाम मोसाखि दिन्दों हाजो खारि दिगो थारलि सम समजों थुलायखौ फारि फारि बुंदों बोथिनि फाथिगिरि बयजरा फारि जरा माइरं तो एसे फैसा मुथाखौ खायखा जराखौ खाले बिजाबखौ दिमा जों आलारि बाथि साखि दोनदों दिनै दाबो बावनो रायजोगिरि गौसिगिरि आफा नों सहायगोन नै दाबो सोलाय गनो मानसि थांस्लाय नै दाबो जोंनाव थाइगोन दोनदो गामि ओनसोलखौ बाथौ जानो दं आरो फैसा दिनै बानलुसो जागोन थारदैसो जागोन बानलु हालदैनो होनोमोन थावबो होनोमोन संख्रिल'नो ओमफ्राय सोर खागोन रा ओइ खाफैद' नै खाग्रा गैया
बोरसिबान होदो बोरसिबान फिसा आन्दायदों आङो नोंलाय नों बादायलायदों रोङोरा था दानदो बाथा अमा खाबाय फोजोबखागोन अमानि मानो खामानियाव फुजाया मोजांखा खागासिनो जाजोब्बाय दा हास'हां जानायाव खारगोन बोजाबदो दे नेमखौ खालामथारनांगोन ना खाजाबदो दे गिदिरबाबो अमा फिसाबाबो अमा अमाया अमाखा औ आथिङा ओरै बोजाबदो बेथ' बोरमाफ्राव थाङाना अमाया अमा ओरै बोजाबदो बेजों बोजाबनांगौ बोजाबगोन अमा फिसायालाय मा जोब्राम हानि जाबाय नोंना गोजोआसैलै नै जाब्रैबायसो जायो बांगासो बानो फैनोसै दे लाबोलाय गाबहो एसे दा थुखैनायाव गाबगोन ना बानना हो दे बान फैनांगौ गिदिर बानायथार दे गोजां जाबाय गगा मोनो आथिङाव हो आथिङाव बोरायालाय बोरै बाननांगौरा सेंग्राफोर फैबानो जायो एथ' फिसायावबो बानो हाया नों बुन्दासो जानो हमफैदो रायजोगिरि गौसिगिरि आफाय नोंखौ हाथायगोन नै दाबो सोलायबावनो मानसि थांस्लाय नै दाबो जोंनाव थाइगोन दोनदों गामि त्रिस बाथौ जानो नंनानै फोजाब जाग्रा आलु बान्दाव नाङा फरायखा इयो रोंनो लुगैथारबानो फरायहोनोसै आं दा नांलालाय खोनासंना साफाय जानायखौ सोर सोर जानांगौ जों मोनबाराय जों मोनबाराय जानानै दंमोनसै नै मा खालामनो आइफोराबो दा बोसोर मा खालामनो दायो दा बोसोर मा खालामनो दोनथ'नानै आइफोरा बिसोरो फोजोबस्रांनो बुंहैनाय जादोंमोन दा बोसोर आइ आफा दिनैसो जोंनि लाखाय बुंलाखै नांगौ दायथिं जोंखौ हमनो मोननाय नङा दे आइफा दे